खुलुमबाय दिनैनि एसएम निउसनि रादाबखौ फरायदों आं राहुल बर'आ। थांनाय बुधबारखालि बाक्सानि नयाबस्तियाव गोमालांनो हमनाय मासे सेवथाय बोखांनो हानाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बरिदंगा गामिनि नेपाली बर्मननि ओंखाम संग्रा न'निफ्राय बे सेवथायखौ बोखांनो हानाय जायो। बाक्सा जिल्लानि नयाबस्तिनि बरिकादंगायाव थानाय बुधबारखालि मोनानि 10 रिंगायाव गोमालांनो हमनाय मासे सेवथाय बोखांनो हानाय जायो। खौरां मोननाय बायदिब्ला बरिकादंगा गामिनि नेपाल बर्मननि ओंखाम संग्रा न'निफ्राय बे सेवथायखौ बोखांनो हानाय जायो। नेपाल बर्मना फोरमायनाय बायदिब्ला बुधबारनि मोनानि 10 रिंगायाव नखरनि सोद्रोमाफोरा ओंखाम संग्रा न'आव ओंखाम संनो थांनायाव न' सिङाव नुनो मोननानै गिखांनाय फैना गाख्र'नायाव नखरनि सोद्रोमाफोरा न' सिङाव हाबलांनायाव बे गोमालांनो हमनाय सेवथायखौ नुनो मोननाय जायो। नुनाय लोगो लोगोनो नखरनि सुबुंफोरनि गेजेराव गिखांना फैना गाख्रावनायाव गामिनि सुबुंफोरा नखरसिम थांनानै जाथायनि सोमोन्दै खौरां लाहैनायाव बेखौ सेवथाय होनना सिनायथियो। सिनायथिनायनि उनाव लोगो लोगो गामिनि सुबुंफोरा जिल्लानि उत्तर कुसियाव थानाय मानास चौकी इक' टुरिज्म ससाइटिनो हरनि 12 रिंगायाव बे सेवथायनि सोमोन्दै खौरां हरनाय जायो। खौरां हरनाय लेखा एनजिअनि सोद्रोमाफोरा जायगायाव थांनानै सेवथायखौ एनजिअनि मावखुलियाव लानानै फैयो। सेवथायखौ दिनै हरनि 12टा बाजियाव माने मानासनिफ्राय फन खालामहरदोंमोन, माने ओरैहाय खोन्थाहरदों जोंनाव नोंथांमोना जेरै हागौ उद्धार खालामना लाबो। ओमफ्राय थिग बे फन खालामबाय थानाय टाइमावनो जेराव माने सेवथाया ओंखारदों बे साइडनिफ्रायनो जोंनाव फन फैबावनायसै। फैनायाव बे डिटेल्सखौ खोन्थाहरनायसै बिथाङा। ओमफ्राय बे लकेसन बायदि थांनानै जों बिसोरनिफ्राय माबे जायगानिफ्राय रायजोनि खायखादखारजों जों लाबोदों। बे जायगाया नयाबस्ति होननाय जायगा। बे नयन बर्मननि न'निफ्राय दिखांना लाबोनाय जादों रायजोजों। दा बे सेवथायखौ मा खालामनो सानदों? बे सेवथायखौ दा डिएफअ आरो रेन्जारजों आं दानि फुङावसो रायज्लायहरबाय। रायज्लायहरनायाव बिसोर बुंदों बे बुस्थुखौ बेयाव दोनजानाय नङा, बे बुस्थुखौ मानासाव हगारनाय जागोन आरो बे एरिया सेफटि नङा बेनि थाखाय। ओंखायनो जों मानासाव हगारनायखौनो दा थांखि लादों आरो। दिनै कारगिल विजय दिवस। बाक्सानि उत्तर कुसियावबो 64 नं एसएसबिनि बी कम्पानिया कारगिल दिवस फालिदों। भारत भुटान सिमना सेराव थानाय उत्तर कुसियाव उत्तर कुसिनि आमगुरियाव थानाय नं 64 बिएन एसएसबि बी कम्पानिया आमगुरि केम्पनिफ्राय जागायनानै उत्तर कुसि सकनिफ्राय हानजा सुनायनि गेजेरजों कारगिल विजय दिवसखौ फालियो। ओरैहाय बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै एसएसबिनि जवानफोरा उत्तर कुसि सकआव सिबस्रांनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारि लेखा सकनि खना खनला गोग्लैनानै थानाय जाबोर जालाफोरनिजों लोगोसे हाग्राफोरखौबो दानस्रांनानै साखोन सिखोन खालामो। विगत इस सप्ताह में हम कारगिल विजय दिवस उसको उपलक्ष्य में पूरे सप्ताह मनाया जा रहा है। एयर हेडक्वार्टर्स की तरफ से भी ये अलग अलग एसएसबी और अलग अलग फोर्सेस के द्वारा इस सप्ताह को मनाया जा रहा है। इसी क्रम में हम आज विजय दिवस रैली निकाला है हमने बी कंपनी आमगुड़ी 64 बटालियन एसएसबी की तरफ से। उसी क्रम में हम कई उत्तर कुची, दक्षिण उत्तर कुची, नया बस्ती, आमगुड़ी इन सब गाँव में विजय रैली निकाल करके लोगों को उसके प्रति जागरूक कर रहे हैं और एक तरीके की देशभक्ति की भावना जगाने की कोशिश कर रहे हैं।